जय हिन्द फेसबुकाव गोबां दावराव जादोंना मिथिगौ जाय बेफोरबायदि दावराव खालामनो सानदों प्लिज अननानै गावबा गावनि फेसबुकाव नोंनि सेहेराखौ देखायफै नोंनि सेहेराखौ देखायनानै बाथ्रा बुंफै आंखौ बुजायहरनो गोनां गैया आंखौ आदा होनलायनानै बुजायहरनो गोनां गैया मिथिबाय डाइरेक्ट नोंनि फेसखौ देखाय आरो बाथ्रा बुंफै जेम्सनि हिन्जावा बिब्दि जेम्सआ बिब्दि बेफोरबायदि बुंफै बेनि फिननायखौ दा मोनायाव जों धामाका होनाय जागोन गोबां सेंग्राफोरखौ आं लेंहरबाय बेनि फिननाया दा मोनाबिलिनि समाव जागोन हा दा जों खामानि मावगासिनो दङ अखामोन मावबाय सिजोबबाय हा साजायगासिनो दङ देलायगासिनो दङ आं जोंनि बर' समाजनि माखासे गथ'फोर आं दा लाजिनाय मोनदों ओरैबायदि लाजिनाय मोनदों आं माखासे गथ'फोरखौनो भाई नोंसोरो बाजैनि सोमोन्दै रायज्लायनो लाजिनांगौ बाजैया मा फरायनाय सासे मानसिया आंनि कमिउनिटि बक्सआव हरदों आदा नाम लालायदों बेखौ नागिरगोन हायोब्ला फै ओंखारफै फंबाय नों ओंखारफै आंखौ आदा होनलायदों नों ओंखारफैलाय फेस टु फेस आंनि खाथियाव फै आंनि कन्टेक्ट नाम्बारखौ नांगौबाला फै फंबाय नुजा फै आदा होनलायनानै आंखौ नों आंनि हिन्जावा जबा पारमानेन्ट नंगौना नङा नों बेखौनो मिथिबावा उमुक कलेजाव हाबना थानायसोबाव नों जबा पारमानेन्ट नंगौना नङा बेखौनो मिथिगौ रायजोफोर आं फंसे बाथ्रा बुङो बाजैजों गोबां सुथुर दङ आंनि हिन्जावजों बाजैया फरायनो गोरोंनिबो सुथुर दङ आरो बाजैया साख्रिनि बेलायावबो बाजैजों गोबां सुथुर दङ दा माखासे रायजो राजाफोरखौ मा खालामनो नागिरदों रायजो राजाफोरनि सिगाङाव गाज्रि गाज्रि लिरनानै बाजैनि सोमोन्दै गाज्रि खालामनो नागिरदों बेनि एन्सारा दा मोनायाव जागोन धामाका जागोन बेनि एन्सारा गोबां सेंग्राफोर रेडि जानानै दङ खाथियावनो दंफैयो आंनिसिम मोनफैयाखै मानो होनोब्ला आङो जाय गथ'फोरखौ लिंदों आङो बिसोरखौ टाइम होनानै लिंदों बेनिखायनो गथ'फोरा मोनफैथ'वाखै अखाया हायाखै नङा हाबाय आरो भगबाननि अननायाव सानदुंबो दुंबाय आंहा मोनसे फोथायनाय दंमोन आंनि हाबायाव अखाबो हागोन आरो अखा हायोब्ला अखायावनो इन्जय खालामगोन अखायावनो रंजागोन हा दा भगबाननि अननायाव एसे सानदुं ओंखारदों दा मोनायाव आरो हाफिननो हागौ जोङो अखाखौ गिया सेंग्राफोर अखाब्लाबो जागोन जोंना आरो सानदुंब्लाबो जागोन दा आंजों थाफानाय गोबां सेंग्रा गथ'फोरा खस्थ' मोनबाय अखानि थाखाय दाबो खामानि मावगासिनो दं सेंग्रा गथ'फोरा जालांबायमोन नुनाय फंबाया फुङावनो फैदोंलै फंबाय एडभान्स फैदों फंबाया जोबोद मोजां मोनदों फंबाय आंखौ कल खालामालासिनो फुङाव फैदों फंबाया फैनानै लामा आन्दायहैलायदों जायगानिनो मुसलपुरनिनो आंनि न'आव फैनो रोङाखै बागानपाराव थाङो फैफेराना अखा हाबाय फंबाय डिस्टार्बबो जाबाय गासैबो भगबाननि माया सब मोजां जाजोबो गोजोननाय मोनबाय फंबाय दायो मोनायाव रंजानांगौ गामसा लाबोनो लाबाखै मा गामसा लाङाखैलै ना बेवहाय मोनबाय मोनदोंमोन बे आंनि नङाथ' बे आंनि नङा बे आंनि नङा बेवहाय गैया माबानिसो लाबो फंबाय साउन्ड सिस्टेमखौ नायनि एसेबां गाबो इमान बजाबा पारे साम साउन्ड सिस्टेम राति दुनियार लराइब क'क्राझार चिरां उदालगुरि गसाइगाव डेन्स करबार कारणे आइब माने फोन करि किने मैं मातिसे मैं चिनि नापाय किन्तु लरागिला मक फोन करि आहिसे तारमाने सब बेलेगर मानुह कार्बि आंलं धेमाजिर माने मिक्स मानुह आछे माने डेन्स करबार कारणे साउन्ड एनेकुवा धामाका हब लागे साउन्ड पूरा धामाका हब लागे अरे बिरियानी जागासिनो बेवहाय जेरैखि जाया अखानि गेजेरजोंबाबो बानायदों आरो मोनसे ओंखाम संग्रा बानायदोंमोन दै लोमजोबलांदों दा मोनायाव धामाका जागोन दे गोबां बाथ्रा बुंनो गोनां दङ गोबां चेलेन्जिं दं हा दा मोनायाव है मा मोदला दा अखायाव मोसानो होननाया अखाया थांखांबाय दायो अखा गैयाबालाय माजों मोसाबावनो हा
मा मोनलायलाय अखाया थांबाय अखाया हो थेंक इउ भाई गरम जानांगोन गरम पुरा उरांथा रेडी रेनकोटबो लाबोदो दासो गरम जल्दी करो बिरियानी मोदोमदों सब सिजोब्बाय मानसिफोरा आहाबो साफा खालामदो बाजै रेडि जादों नोंसोरो जानि रेडि जानो गाज्रि जालायाखै माथो नेचारेल हाबा जोंना नाय